बियो ग्रीस हादरनि जौमोन। सासे लोगो ग्रीसआव थांनायाव लाबोफादों। लोंनो बांद्राय मोजां मोनाखै आं। माबा बै हटेलाव ओंखाम जाखांनानै मस्ला जानाय बायदिसो मोनो सेनखौ बोरैबा। मा जौ मा नाम गावसिनि भाषाजों लिरनाय खोमा ग्रीस हादरनि। माबा लादोंमोननो 20,000 बियो ग्रीसनि दामावनो। दा इन्डियायावबा बेसेबां जायो 20,000आ। फरेननि जौ लोंनाय मोनबाय आरो। गाज्रि नङा लोंनो, दै होआलासिनो लोङो जाहैदों गावसोर। ओमफ्राय दै होआबा गोसा मोनो जोंहा दै होनानैसो लोंदों। ग्रीस हादरखौ नुवाखैबाबो जौखौ मोनलोंनाय जाबाय आरो लोगोफोरनि अननायाव। ग्रीक हादरनि जौ होनोलै नैबे। ग्रीक हादराव बानायनाय बथल सफाया बरियानो दंफांनि बावसो बोरमा बिबुजों लागायनांसिगोन बेखौ। मा नाम जाखो जौआबो नै ग्रीक हादरनि। बोरमा बिबुआ नै आदा सारायमोन माबा जानानै साफा खालामबाय। साराय गिदिरावसो होफावखादोंमोन। ना बाथोनजोंनो लोंनांसिगोन। फान्थाव जोगोनार लाब्रा फोरलाजों ना बोथिया। गोथाव। ओरैनो दै होआलासिनोसो लोंग्रोनायगोन ग्रीस हादरनि जौखौ। ग्रीस हादरनि जौ। बोरैबा मोनाम माथो।